puchka जानो नायब्लानो आंखौ रायग्रा बियो पुचकाखौ जाहोनो नाया मा रथुदो होननानैहाय खोनासङाखिसै एसे थेथलांदां मानसिया बेयावनो खुलुमबाय नायगिरिफोर जोङो फैदों बहाय कालचिनियाजोंहाय तो बिथां एमजे कोहाय आं जे स्कुलाव फरायोमोन बे स्कुलखौ হচ্ছে दिन्थिहैनो তো আপনারা অনেকেই হয়তো যারা আমার কলিগরা আছেন সবাই শুনেছেন যে আমার বাবার হেলথ এখন খুব একটা ভালো না তো আমি একটা আর্জেন্ট একটা কাজে আমি একটা জায়গায় এসেছি কালচিনিতে তো আশা করি আমার বাবা তাড়াতাড়ি সুস্থ হয়ে উঠুক আমিও এটাই চাই কালকে নিউরো ডক্টর দেখানো হয়েছে তো অনেক টেস্ট বা ডায়াগনোসিসগুলো করতে দিয়েছে মানে এমআরআই করতে বলেছে তো চেষ্টা করছি এগিয়ে যেতে তো এখানে একটা ছোট কাজের জন্য এসেছিলাম তো আমার পাশে মানে যেখানে এসেছি সেখানে আমি আগে যে স্কুলে পড়তাম সেই স্কুলটা রয়েছে তো এখানে একটু ঘুরতে আসলাম মানে দেখাতে আসলাম আর কি আমার হবু বরকে ইয়েস এই হচ্ছে স্কুল बर'नि बुंग्रा बर'फ्रा मा बुजिना तो रायजोफोर आं बे स्कुलावनो फैयोमोन एक्चुअली बे स्कुला बॉयज एंड गर्ल्स माने सेपारेटेड क्लास 10 सिम बहाय गर्ल्स फोरने आलादा जायो गर्ल्स फोरने बै सिंजों स्कुला बै सिङावनो एसे ओमफ्राय नै बेजोंहाय बॉयज क्लास 11 नि फर बॉयज एंड गर्ल्स ज' जायो क्लासआ बैग्रि फानदों बैग्रि जलफायबो दं नै জলপাই बैग्रि কত বছর হলেন আপনি এখানে কাজ করছেন আপনি তো হীরালাল দাল বাবা হ্যাঁ আমরা পড়াশোনা করলাম এখান থেকে বেরিয়ে গেলাম চাকরি বাকরি করছি এখন আপনারা এখনো আছেন এখানেই কাজ করছেন হ্যাঁ হ্যাঁ আমরা তো এখানে স্টুডেন্ট না পুচকা জানো না এগুলানে आंखौ रायग्रा बियो पुचकाखौ जाहोनो नाया खैदाथो जानाय जेसेबांसिम उदै बुङा एसेबांसिम जाखानाय नोंफा खर' आंहा बेफोरजों लिंक गैयालै बारा बायो आं बेमार जायो बेमार मावजि बायदि गोथाव बेसेबा बोसोरनि उनावहाय दिनैहाय आं आंनि स्कुलनि गेटनावहाय पुचका जाफैदों एफा गोजान फरायफैयोबो दोङो बे स्कुलाव हस्टेलाव थानानै हस्टेलाव थायामोन आं आच्छा लायथ'योमोन जोङो गोबां फरायफैयोमोन ना गवाहाटीनिफ्राय आच्छा माने जोंनि समावहाय स्कुला बस्तियावबो दं जोंनि हजोंबो सातानि स्कुल दङ हेमिल्टनावबो दङ खिन्थु स्कुला टप स्कुला बेनो आरोना बे समावहाय टप स्कुलमोन बेयो बे स्कुलाव फरायनोब्ला एन्ट्रेन्स एग्जाम होनानैहायसो एडमिसन लायोमोन तो बिनि जुनैनो बे स्कुलावहाय फैयोमोन आं बयफ्रेन्डफ्राथ' साथामसो दंखायोमोनदां क्रासफ्रा ए साथाम मानसि सानख'नो हाया ए जोलैया फाफिया साला जोथबना गालांगारनायलां गेटआवनो भिडिअ लासे लानानै दिनै बेसेबा गोबावनि उनाव स्कुलनि गेटनावहाय पुचका जाफैनानै बचपन याद जालायबाय आंनो डेन्जार शयतानमोन जों खिन्थु बरिया नुबाय कारखौ दासो सुनानै साफानो जिखुनु नोंसिनाव माने एफा दाम बुस्थुफ्रा कार सुनायानो होन थावनियानो होन थावाबो आसामनिफ्राय बुहुत बारा नाय बेलायना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आलादा जोंने डाबल इंजिन नङा नुवाखैलाय डाबल इंजिन जोंने
West Bengal government आवहाय Trinamool Congress government दङ दा Mamata Banerjee आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बिजेपि जाबाय ना ओमफ्रायहाय गेजेरमाखौहाय गोबां मन्थ्रिफ्रा काला धोनाव हमजाबायना काला पैसा बेंगलना बिनिखायनो सिज खालामबायना ओमफ्राय गोबांनो दा बिनि जुनैनो थिग मथ' फाइनान्स सापर्ट मोना बादि टेक्स बारायजोब्बाय आदसा एग्ल' अखाल नुवाखै नोङो जोंने माबाने मा होनो गभर्नमेन्ट एमप्लयफोरने डिएआ जेराव सेन्ट्रेलनि माबा गभर्नमेन्ट एमप्लयफ्रा मोननो मोर देन 40% बेसिकनि बे जायगायावहाय स्टेट गभर्नमेन्टनि एमप्लयफोरनो अनलि 6% होयो थ' बेखौनो प्रटेस्ट खालामदोंमोन थ' ममता बेनार्जीआ बेचारा मा फैनानै बुंदों मा मिथिबाय आंनि गोदना हानानै थैना हानलाबो नोंसोर मोननायानो थै हालाबो डिए खौहाय सेन्ट्रेलनि बादि 40% बानायनो हायानो थ' नायगिरिफोर मियानि भिडिअखौ आङो कनक्लुड खालामनो हायाखैमोन माने कয়েকদিন ধরে যেভাবে মানে আপ এন্ড ডাউন ओरै थांलाय बेस्थ हस्पिटाल न' बेबायदिनो खारबाय आंबो मेंबाय थ' माने मोखांफ्राबो नायजालायले टेनसनाजोंनो स्ट्रेस बेफोरबायदि थ' मा होननानै बुङो थ' फैयै लामायावहाय दा आङो डिउटिनि जायगायावहाय आंखौहाय बेग गालांनानै दोननानै थांनोसै ओमफ्रायहाय लामायाव फैनायावहाय गारिनि टायाराबो पान्चार जाबाय साटारिं माबानानैहाय लाबोदोंमोन साटारिं लाबोनायावहाय काठी दङमोन काठीखौ आं नुखादोंमोन ओमफ्राय बिनि जुनैनो आं बुंदोंमोन रथ'दो होननानैहाय खोनासङाखिसै थेथलांदां मानसिया ओमफ्रायहाय फैनोसै मोननै काठी हाबनानैहाय टायारा पान्चार जाबाय ओमफ्रायहाय बेयावहायनो थ' बानायग्राया 150 टाका बिदोंमोन आं दामादामि खालामनानै 20 टाका बिना लाबोफिनदोंना आङो दा बेखौनो बियो आंखौ बिरादनो कन्जुस होननानै बुंदों कन्जुस मकिजुस होननानै मा होनबावनाय रायजोफोर एसेब्लाबो संसार दा नै हाबा जानायसै माने जाबायानो होनदो माबा मा होनो संसार जानायावलाय अनेक समावहाय आपस एन्ड डाउन जायो टाका फैसानि अनेक माने खरसा नांगौ जायो थ' समावहाय जोंनि जेसेबां आर्निं जायो बिनिस्राय बांसिन जुदि जोङो खरसा खालामोब्लाथ' नोंने हावरिया जालांखायोना बेनि जुनैनो साननो गोनां जायो गोबां समावहाय थाइसे फोजोबनानैबो लानांगौ जायो थाइसे एसे सानब्लासो न'खरनि थाखायबो मोजां जायो नङाब्ला संसार जानाय समाव गोबाङानो नुयो माने असुबिदा जायो माने हौवा हिन्जावजोंहाय नांलाय खनलाय प्रब्लेम बेफोरबायदि ना थ' बेफोरबायदि जिनिसफोरा जाथों बेखौहाय लुबैया थ' नुबाय थानायखा मानसिफोरखौनो नुनानै अबस्थ' जासै थ' बिनि जुनैनो मोजां साननायानो मोजां आरोना थ' बेबायदिनोसै दा नायगिरिफोर दिनैनि आंनि बे भिडिअ बेमानिनोसै Thank you for watching. See you in the next video.